इसोरखौ हामबाय होनो। दा आंनि फिसाया सानब्रैसोमोन खर' सानायजों। दा मुलि डक्टरनाव लाबोबाय, होमब्लाबो हामजानायखौ मोनाखैमोन। आरो रजाफोरनिबो बिदिनो बरि देनायफोर लानानै हैदोंमोन, बेजोंबो मोजां मोनाखै। जेब्ला फैयै फैयै फैनानै एग्जामा खाथि जाबायमोन, ओमफ्राय दा बिनि थाखाय आं गोबां टेनसन लादोंमोन, माने बे फिसाखौ बोरै एग्जाम लिरहोनो हागोन। दा बे समायावनो माने आं आजै फंबायजों रायलायलायनानै नैबे आर'ज खालामनो थिनहरनाय जादोंमोन। आर'ज खालामखांनायनि उनावनो आंनि फिसाया मोजां जादों, ओमफ्राय बियो मोजां एग्जाम लिरनो हादों। ओमफ्राय दिनैसिमाव? दिनैसिमाव एसे माने दहाय एग्जामाव थांनानै एसे खर' गिलिर मोनफिनदों होनदों। आरो दा बिनि थाखाय इसोरनाव आर'ज खालामनानै होबावगोन होननानै आं खावलायनाय थाबाय। एसेनोसै आंनि बुंनांगौ।